गाखोबाय माला थांसिगोन हेपि जार्नि एखे नायलायनाय बिमा फिसा होमबाल' टाटा टाटा So hello guys, welcome back in आं मोनसे गोदान भिडिअ गासिबो बरनाय जाफिनलायबाय दिनै माने सिस्टारा खारसिगोन आरोना दिनै सिस्टारा माने गुवाहाटीयाव आइमोनदो थांसिगोन आरोना ओमफ्राय बेनि थाखायनो बेदर लायना जाहोनोसै आरो बिनानावनो मानसि गिदिरफ्रा ओंखारबायना ओंखाराखैथाय बेदर बिराद लाजिखायो आरोना बयफ्रेन्डआ रायो नामा एकदमबारे इयो भिडिअनि सिगाङाव माने मोखां दिन्थिनो बिराद लाजियो आरोना मानो होनोबाथाय इसोर माबा रिल्स भिडिअ बानायो नालाय ना हिजराफोरा जे बानायो इन्स्टाग्रामफोराव टिकटकार्सफोरा माने इसोर रिल्स बानायो नालाय एसे लाजियो माने न'आव सानै किसुमनि मानसि दं मानोना जानि न'आव आं जाहैबाय इउटुबार इ जाहैबाय टिकटकार रिलार्स माने हिजराफोर होननायखाय माने रिलार्सफोरखौ गाज्रि मोननाङा आरोना रिल्स आंबो बानायोमोन आरो आवगोल जास्ट बे जकसो एबार सबनोबो इउटुब चेनेल मोनसे खुलिना होनोसै आरोना आङो मैथानाथ' दंखायो अलरेडि ओमफ्राय बिनानावनोबो मोनसे खुलिना होनोसै माने मोनसे मोजां मबाइल जेब्ला लानाय जायो अब्ला माने चेनेल खुलिना होनोसै आरोना ओमफ्राय आं दा थांबाय थानोसै बेथिं बेदर लायनो थाखाय बेदर लाबोनाय जायो ना लाबोनाय जायो नायनोसै मा लाबोनाय जायो आं सेन्देलबो गानबोआखै आरोना बिदिनो सेन्देल गानालासिनोबो थाबायनो मालाबा बिराद लानानै फैबाय आरोना बयलारबो लाबोबाय ओमफ्राय लकेल नाबो लाबोबाय ओमफ्राय कबि थोबसे लाबोबाय आरोना सेरसे कबिया सेरसेयाव माने 20 थाखा जाहैबाय बेनिखायनो थसे लाना फैबाय आरोना बेदरखौ आधा केजि लाबोगोन सानदोंमोन ओमफ्राय बेदरा माने थोस्लाबदिया आरोना सासे मानसिया लाना थांग्रोबाय सिगाङावनो बेनि थाखायनो बेदरखौ लाबोनो हादिया आरोना आधा केजि ओमफ्राय फवासेल' लाना फैबाय ओमफ्राय नाखौबो लाना फैबाय फवासे ओमफ्राय कबि थोबसे लानानै फैबाय आरो सासेना रुटिया मोनखांबायानो माने मैथा नैबा रुटिया मोनबाय कबिखौ दोनना लानोसै आरोना ओमफ्राय बेदरखौ बाहेरायाव लांखानांगौ मानो होनबाथाय सुखानांगोन नालाय दा संखानांसिगोन नै बयलारा फवासे बारा गाखोआ माने ना गाखोआ माने साथामनि थाखाय थोयो आरोना इनाफ ओमफ्राय नाया बोरलै नै नाया माने मासेया हालदै फोनखानाय आरोना नाया मा ना थायो मा ना होनथाय मिथिया सासेयाव मासे करि मोनगोन आरोना मा ना होनो इखो लोगोफोर कमेन्ट खालामना हरनानै गोमो मोना हालदै फोनखानाय नाखौ मा ना होनो कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय आरो दाना ओमफ्राय इ ओंख्रिजों रुटिखौ जों जानोसै माने माबोरै संदो नायनोसै संनोथ' रोंखाया आरोना होमबाबो जाना नायनोसै माबोरै जादों संनाया ना मा होनो मैथा हा गोथाव जादों जानो आं जाखांबाय दाबो जाखाङाखै माने नै थाब जादो ओंख्रिबो संनांगौ टाइम जासिगोन 2:30 फैयो आरोना बासआ नै दानाबा लाबोबाय आलु आरो फुलकबि ओंख्रिफोरखौ जगार खालामलांखानांसिगोन आरोना ओमफ्राय नैथिं बुरिया ना सायगासिनो आरो ओइ गोमोआ सोर जागोन बेखौ हो दे आंसो जागोन बेखौ हालदै फोनखानाय नाखौ बेसेरा थैयाखैनो नै थैनायमोन दहायल'सो सारखादोंमोननो आं जागोन दे बेखौ नाफोरा बिदै गोनां ना मैयाना बिदै गोनांमोन ना दिना बिदै गोनां जायो बे बुन्दासो खोमा इयो इ मासे बुन्दा बेफोर बुन्दि गोजा माने स' लोगोफोर दानाबा जाखांबाय लोंखांबाय ओमफ्राय दानाबा बिनानावखौ थांसै आरोना दोननो ओरैनो ओंखारबाय मालाय देलायलायनो थांनो मोनसिगोन जा गुवाहाटीयाव फांसन जागासिनो आरोना गुवाहाटी मेला जागासिनो गोखांबाय माबायाव गुवाहाटी जराबादाव आरोना जराबादाव थायो नालाय मादार फादारा बेखौ आंसो लानो होबावबाय माने फै मैथा सासेयाव आरो दरफाङाखै दरफांनानै फैनो नागिरदों आरो ना इयो गारिया मोनफैबायानो आरोना जुन गारेंसो मोनफैबायानो गारिया दानाबा बारा गोबाव नंला आरो खोब नांबा 10 मिनिटसो नांबावसिगोन आरोना जोंनिसिम मोनफैनो देगामामसिम मोनफैनो दानाबा दोन ओंखारबोबाय आरोना नै लामायाव मोनफैबाय सबबो ज'नो साथामबो ओमफ्राय बिथिं सासे दङ बैसां मानसि आरोना मिरि मानसि नाथाय बर' हिन्जाव लादो माने ना इयो सब बर' खोथा रोंजोबखायो आरोना रायखुमानो हाया माने इखौ आं मा होनदों बैसां हिन्जाव लादो होनना बुंदों नामा बर' हिन्जाव लादोथ' होनना बुंखादों आरो सब बुजियो आरोना गासिबो मोनसेबो खोथाया दानखुमानो हायामोन ना इखौ माने आवगोल उन्दैनिफ्रायनो लान्थं नाङा दे भाइ माने लान्थं उन्दैनिफ्रायनो दैमायाव दुगैयोमोन आरोना जोङो उन्दैनिफ्रायनो लोगोखा माने दा बुलायलायोमोनबो सिगाङाव ओमफ्राय माबोरै बर' हिन्जाव मोनबोखोथाय माबोरै गोसो दोननानै होमबाबो मा बुंनो आरो बैसां मानसिखौ रायखुमा ओमफ्राय नै लोगोफोर नुदोंना इथिं स्कुलनि स्टुडेन्ट फैनाय जोंनि आवगोलनि स्कुलमोन आरोना इयो
जोंनि आवगोलनिमोन आरो ओमफ्राय इउनिफर्मा चेन्ज जाबाय आवगोलो स्काइ ब्लुमोन ओमफ्राय आरो लोगोसे वाइटमोन आरो दानाबा कालारा चेन्ज जाबाय बारा साइज नुला माने जों बिदिनो आवगोल ग्रोम ग्रोम फैयोमोन आरो आंथ' बांसिन सिख्लाफोरदोसो फैयोमोन आरोना फैनाया सेंग्रा लोगो बारा गैखायामोन आंना आवगोलो मेथाइआ नायसोदो बेसे थांनो लुबैदों खोमा लोगोफोरा दाबो गारिया मोनफैयाखै आरोना नेनाया आधा घन्टासिम जाबाय खोमा आरोना दाबो मोनफैयाखै गारिया नेनो बालायलांबाय खोमा गारि थांग्राया नाय मोखांखौ द्र गारियानो दाबो फैयाखै बिदिनो लोगोफोर मोनफैबाय आरोना सुपारा नै सपना नाइट सुपार गाखोनो मोनसिगोनलै मालाय दानिया गाखोबाय मालाय थांसिगोन हेपि जार्नि थांबाय बिनानावा थांबाय नै ओमफ्राय दा मबाइल रिचार्ज सोना होनांगोन फैसाबो दङ नै मबाइल रिचार्ज सोनो फैदो आरो नै बिथिंसो थांनांगौ आंना माने गुगोल पेआ माने फैसा गैया नङाबा आं सोनानै होगौमोन आरोना दा बेलेगाव सोनो फैनो गोनां जाबाय बे मोनसेयाव मानसि गैया आरोना दानाबा बेलेग मोनसेयाव फैनांसिगोन दानाबा नैथिंसो थांनांसिगोन आरो बेनिफ्राय आरो थांनांसिगोन बेहा मानसि गैया माने दानाबा बिनानावखौबो थिनहरबाय ओमफ्राय रिचार्जबो सोबाय ओमफ्राय दानाबा न'आव थांसै ना ओंखामफोरखौ जों बिनानाव दर जानो थांबाय ओमफ्राय जों जायाखै दा दसे थांनानै मोनानि ओंखामखौ डाइरेक्ट जानानै लाखानोसै आरो ओमफ्राय दा जाबा दा उखैफिनगोन ना बे माने थाब थाबनो ओंखाम उखैनो आरोना बे प्रेगनेन्सियाव माने सोरबा बिराद थाब थाबनो ओंखाम उखै जायो माने जोंनि बाथौ मन्दिरैनो आरो गाबोननिया आरज गाबगोन आरो दिनै बैग्रि जानो थांगोन सानदोंमोन ना जादिया प्लाना गाबोन जानो थांसै बैग्रिया पाहारावब्रा बैग्रिया देरोना दाबाय दा खेबसेनो जाहैलायनाया सिगाङाव गोफा मोनजालायनाया बुंनाव थांनि रावबो गैया नोंसिना दङ थ' जम मिनि हरखायो माने गोजाननिफ्रायनो ओइ नै कुम्बुलुआ माबोरै नोङो ओइ फै आंखौ नुबा मिनि मोनदि मिनियाखै जायो फैलाय फै दासो आखाइ फानदों दासो मिन्थिनो नालाय फै बिदु नागिरदो Được. So raga जोंथारबाय नामा इयो नै फिराव नांलायाखै इयो गथ'आ गस्ला गोदान गानबाय नै पेन गोदानबो गानबाय गथ'आ उदै सुदै नांला जुदों माने खिनायानो जाला उरबावना स्लिम जाला आटाया माला रज'गोन माला मेथाइ जागोन नोङो एखे नायलाय नै बिमा फिसा एखेखा एखे दुइ लौरा दोंना नोङो दो लौरा हट मा होगोन दानो लबर गारमो फैदो साला नों गावो नामा लबर kawan हम बेखौ गारखा नाङा हम आइ फिसा हम खानो हम मिनिलाय Tata tangsai tata belum hot make sonile tata belum tata bye bye tangsai enggak karena badalan pengen opi biar sampai no tangsai hari sih mana bau tangsai sama ini baik tuh no orang boleh lalu namanya बोराय बुरिल'सै आइमोना माने मंगलबार नङाबा बुधबारै फैयोनो आरोना बुधबार फैबा बिस्थिबार मोनगोन मंगलबार फैबाथाय बुधबारै मोनगोन माला फैयो नायनोसै न'खौथ' माला बानायनो हागोनलै मैथा माला साख्रि मोनगोन आङो माथो इउटुबखौनो गारनांसिगोन मैथा साख्रिखौसो नागिरनांसिगोन खोमा ग्रेजुवेसन कमप्लिट खालामनायनि उनाव बेबायदि सानगासिनो माने आङो मुलाफोर एक्सट्रा फोनायफ्रा नै रज'बाय आरोना आगोलनाथ' रज'खादिया ओमफ्राय नै इथिं
माबाफोरा रजबदो मा होनोमोनथाय इखो लाफा इयो माने मुलाया माबासो दै हाइब्रिद मुला माने इयो मोनसेयानो दरसेयानो 2 केजि 3 केजि गाहाम जाखायो जायो माने ओमफ्राय इखो एरला नों इदिनो एरला आगो दाव हाबनो बेरायनो बेरायालै ओंखाम ओंख्रि दंजोबखायो दा नै ओंखाम ओंख्रिफोरा दंजोबखायो नै ओंखामफोरा दंखायो मा बुस्थु ओइ रुटिसो ओमफ्राय नै दहाय संनाय ओंख्रिया ओरैनो थालांबाय बिनानावा जालांदियानो ओंख्रिखौ ना फ्रायखौल' जालांबाय थ' बेरायनोसै थ' लोगोफोर जों दा बेरायहैनोसै आरोना ओमफ्राय भिडिअखौ बेसिमाव दोनथ'नोसै नोंसोरबो बेरायदो सरि नोंसोरबो लोगोसे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबाथाय शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनो दाबावगाव आरो लोगोसे लाइक खालाम